back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Gwrlwi channel सिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Gwrlwi channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दङ जोंनि बिटिआरआव स' नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो स' दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै स' फ्रेन्ड्स जों बे खोन्दो नोंथांमोनजों आद्रा थानाय भइस सेक्सननि बेनि सोमोन्दै नोंथांमोनजों सावरायगोन जोङो सिगांनि भिडिअआव 2000 to 2010 सिमहालागै HSLC आव मा भइस सेक्सनाव फैदोंमोन बेनि सोमोन्दै जों नोंथांमोनजों डिसकास खालामदोंमोन आरो दिनैनि बे भिडिअ नोंथांमोनजों जोङो 2011 निफ्राय 2020 सिम मा कुइसनफोर फैदोंमोन बेनि बागै नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों सावरायनाय जागोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय जाबाय दा गिबि कुइसनाव दंमोन 2000 बे नोंथांमोननि जा 2011 आव फैदोंमोन बे कुइसना जाबाय 2011 आव फैनाय कुइसना ओरैबायदिमोन 2000 HSLC 2011 दा बेयाव फैनायनि गिबि कुइसना जाबाय गिबि कुइसना बेबायदिमोन ए नाम्बाराव दङ ए नाम्बाराव दा members elected him secretary दा बेबायदि फैदोंमोन नोंथांमोना बेखौ मा खालामनांगौ भइस चेन्ज खालामनांगौ दा जोङो माबोरै बानायनो हागोन बेबो जोबोर गोरलै स' नोंथांमोना गिबियाव बेखौ साननो नांगोन बेयो मा टेन्सआव दङ दा बे बाथ्राया जाबाय पास्ट इनडेफिनिट टेन्सआव दङ स' पास्ट इनडेफिनिट टेन्स थायोब्लाथाय जोङो माबायदि इउज खालामगोन माबायदि जोङो चेन्ज खालामनाय जायोमोन भइसखौ नोंथांमोननो सिगांनि भिडिअफोरखौ मोजाङै फोरमायखाना होदोंमोन दा जोङो बेनि जा एन्सार बेनि एन्सारखौ नोंथांमोना माबोरै लिरगोन गिबियाव हिम सेक्रेटारिया जाबाय बेवहाय मा नोंथांमोना मा लिरनो नांगोन बेवहाय नै हिमा जाबाय बेवहाय अबजेक्ट जाना दङ स' नोंथांमोना बे हिमखौ गिबियाव लिरग्रोनांगोन स' हिमनि जायगायाव जों मा लिरसिगोन हि लिरनो नांगोन बेवहाय हि बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना बे जाबाय पास्ट इनडेफिनिट टेन्स स' हिनि लोगोआव मा जागोन वास लिरनो नांगोन हि वास बेनिफ्राय इलेक्टेडनि भार्बथिया जाबाय इलेक्टेड जायो इलेक्टेड बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना नैबेखौ लिरना होबानो जाबाय नोंथांमोना बे भार्बखौ लिरखांनायनि उनाव सेक्रेटारिखौ बेनि उनाव लिर सेक्रेटारि बेनिफ्राय मा लिरसिगोन बाय द मेम्बार्स दा बेबायदि जागोन by the members he was elected secretary by the members दा बेबायदि जागोन बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बाराव फैदोंमोन बी नाम्बारनि सोंनाया जाबाय the grandmother looks after the child दा बेबायदि फैदोंमोन दा बेखौ माबोरै बानायगोन नोंथांमोना दा बेबो जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौबो गोरलैनो हाखागोन स' नोंथांमोना बेवहाय मा दङ बे जाबाय प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव दङ स' प्रेजेन्ट इनडेफिनिट थाबाथाय नोंथांमोना माबोरै बानायगोन जों गिबियावनो अबजेक्टखौ सिगाङाव लिरनाय जायोमोन स' जों अबजेक्टखौ दा सिगाङाव लिरनोसै स' अबजेक्टखौ नोंथांमोना सिगाङाव लिरोब्ला माबायदि जागोन दा साइलआ गिबियाव फैबाय दा साइलजों मा जासिगोन इज जगोन दा साइल इज लुकनि भार्बथिया जाबाय लुक जों लिरनो हायो बेनिफ्राय नै आफ्टारखौ बेनि उनाव लिरना होबानो जाबाय नोंथांमोना आफ्टार बाय द ग्रेन्डमादार नोंथांमोना बेबायदि लिरना होबानो जागोन ग्रेन्डमादार दा बे जाबाय बेनो राइट एन्सार 2011 नि बे एबिया बेबायदि फैदोंमोन जोबोद गोरलै बेनिफ्राय 2012 आव मा फैदोंमोन जों बेखौ नायलायनोसै स' 2012 नि फिननायाबो जोबोर इजियानो गासैबो फ्राय इजियानो फैदों नोंथांमोना भइसखौ जुदि खनसेबा क्लियार जायोब्ला नोंथांमोना गोरलैयैनो बे भइस सेक्सनाव मार्कखौ लाखिनो हागोन स' 2012 आव मा फैदोंमोन 2012 नि गिबि ए नाम्बार कुइसना जाबाय
ए नाम्बार कुइसना जाबाय चिल्ड्रेन लाइक स्वीट्स दा बेबायदि फैदोंमोन गथ'फोरा माने गोदैखौ मोजां मोनो होनना बुंदों स' नोंथांमोना बिनि फिननायखौ माबायदि लिरनो हायो गिबियाव नोंथांमोना बेखौ लिरगोन नांगोन स्वीट्स SWEETS स्वीट्स बेनिफ्राय मा लिरसिगोन मा बेयाव आर जसिगोन जिहेतु बे गोबां दङ स' बेनिखायनो आर फज'बाय लाइकनि भार्ब थ्रिखौ नोंथांमोना लिरनांगोन लाइक बेनिफ्राय बाय चिल्ड्रेन बेखौ लिरबानो जाबाय बाय चिल्ड्रेन दा बे जागोन बेनि एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बारा जाबाय बाय हुम कैन दिस बी डान दा बेबायदि फैदोंमोन बे जाबाय इन्टारगेटिव सेन्टेन्सनि जों बेनि बागैबो सावरायदोंमोन जे बाय हुम थायोब्लाथाय जोङो मा इउज खालामो नोंथांमोनजों सिगांनि भिडिअ मोजाङै सावरायनाय जादोंमोन स' बाय हुम थाब्लाथाय नोंथांमोना बे बाथ्राया मायाव जाना दङ बे बाथ्राया जाबाय मायाव जाना दङ बे बाथ्राया बे जाबाय पेसिभआव जाना दङ स' पेसिभआव जुदि जायोब्ला नोंथांमोना माबायदि चेन्ज खालामनो हागोन पेसिभआव जुदि थायोब्ला नोंथांमोना बेवहाय बाय हुमनि जायगायाव मा लिरनो हायो जोङो हु लिरनो हायो स' जोङो बेवहाय मा लिरसिगोन एक्टिभआव लिरनांगौ जों बेवहाय हुखौ लिरसिगोन हु लिरनायनि उनाव नोंथांमोना मा लिरगोन हुनि उनाव नै केनखौ लिरनांगोन हु केन बेनिफ्राय मा फैसिगोन भार्बा फैसिगोन भार्बा बेवहाय डान दङ जोङो बे एक्टिभआव डु जायो बेनिफ्राय बेखौ नोंथांमोना लिरनानै होबानो जाबाय हु केन डु दिस आरो जोबथारनायाव बेबायदि कुइसन सिन होबानो जाबाय स' बेनो जाबाय 2012आव फैदोंमोन बेनिफ्राय नेक्स्ट 2013आव फैनायखौ जों सावरायनोसै 2013नि बेवहाय 2013आ बिदि फैयाखैमोन नोंथांमोना जा HSLC पेपार नोंथांमोना चेक खालामना नायनो हायो 2013आव भइस सेक्सनखौ मोननाय जायाखै कुइसनखौ मोननाय जायाखै आरो फैयाखै बे 2013आव फैयाखैमोन दा जों दा 2014निखौ नायनोसै 2014नि गिबि कुइसना जाबाय ए नाम्बाराव दंमोन बे ए नाम्बाराव जाबाय ए नाम्बारनि गिबि कुइसना जाबाय एक्सिडेन्ट आर caused by carelessness दा बेबायदि दङ नोंथांमोना सिनायाखैबा मोजाङै नायबानो जाबाय एक्सिडेन्ट्स आर caused by carelessness दा बेबायदि दङ नोंथांमोना बेखौ माबायदि बानायगोन स' बेबो जोबोर गोरलै नोंथांमोना गिबियाव मिथिनांगोन बेयो मा टेन्सआव दङ आरो बेयो मा पेसिभआव दङ ना एक्टिभआव दङ बेखौ नोंथांमोना मोजाङै नोजोर होनो नांगोन दा बे बाथ्राया पेसिभ जाना दङ नोंथांमोना बेखौ मायाव लिरनो नांगोन एक्टिभआव लिरनो नांगोन स' नोंथांमोना एक्टिभआव लिरनो नाजादो बेखौ एक्टिभआव लिरबा माबोरै जागोन एक्टिभआव जुदि जों लिरोबा गिबियावनो मा फैग्रोनांगोन केयारलेसनेसआ फैग्रोनांगोन स' जोङो दा बेयाव माखौ लिरगोन नैबे केयारलेसनेसखौ लिरगोन केयारलेसनेस बेनिफ्राय मा फैसिगोन नैबे भार्बा फैसिगोन भार्बा जाबाय बे जासिगोन causes accidents दा बेबायदि जागोन केयारलेसनेस causes accidents बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बाराव फैदोंमोन बी नाम्बारनिया जाबाय who did this work बेबायदि कुइसन फैदोंमोन बेवहाय who did this work दा बेबायदि जुदि who did this work थायोब्लाथाय नोंथांमोना मिथिगोन जुदि who थायोब्लाथाय जों मा इउज खालामनाय मोनदोंमोन by whom इउज खालामनांगोन नोंथांमोना by whom जोङो by whom लिरनो हायो बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना by whomनि उनाव बे जिहेतु past indefinite स' by whomनि उनाव नोंथांमोना was लिरनो नांगोन बेनिफ्राय मा फैसिगोन this workखौ लिरनो नांगोन this workआ जाबाय बे जोङो बेखौ लिरबाय this work बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ लिरनो नांगोन didनि verb थ्रिया जाबाय done बेखौ लिरनो नांगोन स' बेनो जाबाय बे बेनिफ्राय कुइसन सिन होबाय by whom was this work done बेबायदि जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 2015आव मा फैदोंमोन जों 2015निखौ नायनोसै
स' जोबोद गोरलै नोंथांमोना अनलि एसे प्रेक्टिसल' खालामनांगौ 2015 नि कुइसना जाबाय कुइसन नाम्बार ए आव मा दंमोन कुइसन नाम्बार ए आ जाबाय 2015 नोंथांमोना बेवहाय 2015 लिरना लानो हायो बेवहाय गिबि ए नाम्बार कुइसना जाबाय we were surprised at his conduct दा बेबायदि दङ नोंथांमोना माबायदि बानायगोन दा बेयो मा जाना दङ पेसिभआव दङ ना एक्टिभआव दङ नोंथांमोना बे बाथ्राखौ नुब्लानो हमनो हानांगोन दा बेयो मा पेसिभआव जाना दङ नैबे बाथ्राया जाबाय पेसिभआव जाना दङ we were surprised at his conduct जोङो बेवहाय एड नुनो मोनदों आरो जों एड थाब्लाबो मोनथिया आरो नैबे बाथ्राखौ नायब्लाबो जोङो हमनो हायो बेयो मोनसे पेसिभ भइस जाना दङ स' नोंथांमोना बेखौ एक्टिभआव लांनो नाजा एक्टिभआव लांब्ला मा फैग्रोगोन गिबियाव हिज कन्डाक्टखौ जोङो लिरग्रोनांगोन स' जोङो हिज कन्डाक्टखौ लिरग्रोबाय हिज कन्डाक्ट बिनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना नैखौ सरप्राइजखौ लिरना होबानो जाबाय सरप्राइज हिज कन्डाक्ट सरप्राइज बेनिफ्राय मा लिरसिगोन नोंथांमोना बेखौ लिरना होदो जोबथारनायाव आस स' नोंथांमोना आरो चेक खालामफिनना नायनाय नैनिफ्राय नोंथांमोना बेखौ लांनो नाजा जोङो गोरोबहोगोन जोङो आसखौ मा लिरनाय जायोमोन पेसिभआव वी लिरो आरो जिहेतु बे पास्ट इनडिफिनिट टेन्स स' बेखायनो वीनि लोगोआव वेर जादों आरो नैबेखौ जोङो भार्बथियाव लिरबा बेनो जायो आरो बेवहाय नोंथांमोना नोजोर हो जेब्ला सरप्राइज थागोन भार्बा अब्ला जोङो बाय प्रिप'जिसनखौ फज'नाय जाया जोङो मा फज'गोन एडखौ फज'गोन आरो एड फज'नायनि उनाव नोंथांमोना बेखौ लिरनानै होनाय हिज कन्डाक्ट बेखौ बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय नेक्स्ट कुइसना फैदोंमोन why did your father refuse such an honorable job दा बेबायदि फैदोंमोन why did your father refuse such an honorable job दा बे मोनसे इंटरगेटिव सेन्टेन्सनि स' नोंथांमोनजों फोरोंखानाय जादोंमोन बेवहाय why थायोब्लाथाय नोंथांमोना जेबो सेन्स खालामना गिबियाव मा लिरनो नांगोन whyखौनो लिरनो हायो जोङो why बेनिफ्राय नै बाथ्राया मायाव दङ पास्ट इनडिफिनिट स' नोंथांमोना whyनि उनाव जोङो was लिरनो हायो बेनिफ्राय नोंथांमोना नैखौ लिरग्रोनांगोन such an honorable job बेखौ लिरनांगोन such an honorable job बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना refused बे बाथ्राखौ लिरनो हानांगोन refused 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 by your father दा बेबायदि जासिगोन why was such an honorable job refused by your father दा नोंथांमोना भइसनि जा सोलोंनाय why थानाय बेखौ नोंथांमोना मोजाङै नायफिननो नाजा स' बे जागोन बेनि एन्सार बेनिफ्राय 2016 आव मा फैदोंमोन जों बेनि बागै सावरायनोसै 2016 नि गिबि ए नाम्बार कुइसनाव फैदोंमोन 2016 नि गिबि ए नाम्बार कुइसना जाबाय नोंथांमोना बेवहाय 16 लिरना लानो हागोन ए नाम्बारा जाबाय दा students elected him secretary दा बेबायदि फैदोंमोन दा students elected him secretary दा बे बाथ्राया मायाव जाना दङ एक्टिभआव जाना दङ स' नोंथांमोना बेखौ पेसिभआव लांनो नांगौ स' पेसिभआव लांबा नोंथांमोना बे हिमखौ गिबियाव लिरग्रोदो जों हि लिरनो हायो हिजों मा जासिगोन वाज जासिगोन जिहेतु बेयो पास्ट इनडिफिनिट टेन्स स' नोंथांमोना टेन्सनि फारसे पुरा नलेज थानो नांगोन अब्लासो पास्ट इनडिफिनिट टेन्स माने मामोन पास्ट कन्टिनिउआस टेन्स माने मा बेफोरनि फारसे पुरा नलेज थानो नांगोन अब्लानो भइसआ जाबाय जोबोर गोरलै आरो बेनि थाखायनो नोंथांमोना आं सिगाङावनो बे टेन्सनि फारसे फोरोंग्रोनाय जादोंमोन आं टेन्सखौ फोरोंग्रोनाय जादोंमोन बेनिफ्रायसो भइसखौ फोरोंनाय जादों आरो भइस सोलोंखांनायनि उनाव जोङो उननि भिडिअआव नोंथांमोनजों जोङो नेरेसननि सोमोन्दै सावरायगोन बेनिफ्राय दा हि वाज बे फैबाय हि वाज नोंथांमोना बे इलेक्टेडखौ भार्ब थ्रियाव लिरबा मा जायो इलेक्टेडखौनो जोङो लिरनो हायो हि वाज इलेक्टेड
बेनिफ्राय मा लिरसिगोन नोंथांमोना प्रिपजिशनखौ लिरथ'नो नाङा जों प्रिपजिशन लिरनायनि सिगाङावनो बेखौ लिरनांगोन सेक्रेटारि उनाव बायखौ लिरनो हायो जोङो बाय द स्टुडेन्टस दा बेबायदि जासिगोन he was elected secretary by the student नोंथांमोना बेखौ गोरलैनो बुजिखाबाय जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बारा जाबाय बी नाम्बारा फैदोंमोन the stage was decorated by the students दा बेबायदि फैदोंमोन दा बेयो बाथ्राया नैबे बाथ्राया पेसिभाव जाना दङ स जों बेखौ मायाव लांनो नांगौ एक्टिभसिम सोलायनांगौ स नोंथांमोना गिबियाव दा स्टुडेन्टखौ लिरग्रोनो नाजादो दा स्टुडेन्टस decorated the stage दा बेबायदि जासिगोन जोबोर गोरलै दा बे जाबाय प्रेजेन्ट पास्ट इनडिफिनिटआव दङमोन स जों बेखौ पास्ट इनडिफिनिटआव लांनाय जाबाय स नोंथांमोना बेखौ खालामनानै नायफिननाय कारेक्ट जादों जायाखै गिबियाव जों जुदि बेखौ पेसिभसिम सोलाया नोंथांमोना दा स्टेजखौ लिरग्रोनांगोन दा नैबे बाथ्राया पास्ट इनडिफिनिटआव दङ स दा स्टेजजों मा जसिगोन वाज जगोन जिहेतु बे थार्ड पार्सन नाम्बार बेनिफ्राय नोंथांमोना डेकोरेटेडखौ बेबायदि लिरफिननाय बेनिफ्राय प्रिपजिशन होनो हायो जों नैबे साबजेक्टनि सिगां जों प्रिपजिशन फज'बाय जोङो जोबथारनायाव दा स्टुडेन्टखौ लिरनो हाबाय बेबायदि नोंथांमोना चेक खालामफिनना नाय एन्सारा नैबे जों लिरनाय एन्सारा जादोंना जायाखै बेखौ नोंथांमोना एग्जामाव माने चेक खालामनो नाजाफिन बेनिफ्राय जोङो 2017नि कुइसनखौ सावरायनोसै 2017नि गिबि कुइसनाव फैदोंमोन ए नाम्बाराव फैदोंमोन 2017नि ए नाम्बारा जाबाय ए नाम्बाराव फैदोंमोन people speak बे कुइसना फैबायानो थायो people speak English जों सिगांनि सावरायनायफोराव मोन्दोंमोन बेखौ all over the world बेबायदि दं people speak English all over the world दा बेबो जोबोर गोरलै गिबियाव नोंथांमोना बे इंलिसखौ लिरग्रोनांगोन दा जों सिगांनि भिडिअफोरावबो मोनखाबोदोंमोन जे जों जुदि कुइसन पेपार सल्भ खालामबा एसे आयदा मोनो आरो मिथियो जे माबे कुइसना एसे फैथावथाव जोङो बानायनानै माने मोनथिनो हायो सल्भ खालामबाथाय नोंथांमोना गोरलैयै मोनथिनो हागोन दा नैबे कुइसना जाबाय एसे कमन फैबायानो थायो बे सिगांनि इयारफोरावबो बे फैबायानो थादोंमोन बेनिफ्राय नोंथांमोना दा इंलिसखौ लिरबाय इंलिसनि उनाव नोंथांमोना इज लिरनो नांगोन स्पोकेन बे जाबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट दङ स इंलिसजों थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जानायनि थाखाय इज जाबाय स्पिकनि भार्बफोरा जाबाय स्पोकेन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ लिरनानै होदो अल ओभार दा वर्ल्ड जोङो बेखौ लिरनो नांला नोंथांमोना बाय पिपल बेखौ लिरनो नांगोन बे जाबाय गोमानानै थागोन बाय पिपला बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय नेक्स्ट कुइसना फैदोंमोन America was discovered by Columbus. Columbusआ आमेरिकाखौ माने दिहुनदोंमोन माने बे नागिरनानै दिहुनदोंमोन बेखौ बुंदों आरो बे मोनसे थार बाथ्रा आमेरिकायावसो संदानना दिहुनदोंमोन होनबाथाय नोंथांमोना कलम्बासखौ बुंनो हायो दा बे बाथ्राया जाबाय पास्ट इनडिफिनिटआव दङ स नोंथांमोना गिबियाव कलम्बासखौ लिरना ला कलम्बासखौ जों लिरनांगोन गिबियाव कलम्बास discovered America दा बेनो जाबाय बेनि एन्सार नैबे पेसिभाव जाना दङ जों एक्टिभसिम सोलायबाय दा बे जाबाय 2017 आव फैदोंमोन बेनिफ्राय 2018 आव मा फैदोंमोन जोङो एसे नायलायनोसै बुजिनो नाजालायनोसै जों 2018 आव मा फैदोंमोन 2018 नि गिबि कुइसना जाबाय बेवहाय फैदोंमोन द लेटार्स हेभ बीन posted दा बेबायदि फैदोंमोन दा बे बाथ्राया मायाव जाना दङ बे बाथ्राया जाबाय पेसिभ भइस जाना दङ स जोङो बेखौ मासिम सोलायनांगौ
जोङो एक्टिभसिम सोलायनांगौ नोंथांमोना बाथ्राखौ नुबानो हमनो हानाय जानांगोन बाथ्राखौ जों नुब्लानो माब्ला हमनो हानाय जागोन जेब्ला नोंथांमोना गले गले भइसखौ फरायबाय थागोन आरो नोंथांमोना जायफोरनिखि खनसेल' फरायगोन भइसखौ बा सिगाङाव नायफेराखै खनसेल' नायदों फार्स्ट टाइम दा बिथांमोना बुजिनायाव एसे गोब्राब जागोन नोंथांमोना एसे खननै खनथाम नायफ्लेबाय थानो नांगोन अब्लानो जोबोर गोरलै नोंथांमोना भइसखौ फोजोबखांनायनि उनाव लेसनखौ बा टपिकफोरखौ फोजोबखांनायनि उनाव आरो नायफैनो नाजा अब्लानो नोंथांमोना बेफोरखौ गोरलैनो बानायनो हागोन जेमानो प्रेक्टिस खालामगोन एसेबांनो गोरलै दा बे जाबाय द लेटार्स हेड बिन पस्टेड बेखौ जोङो माबोरै खालामगोन नोंथांमोना दा बेवहाय लाइजामखौ पस्ट खालामबाय होनना बुंदों स' सोर लाइजामखौ पस्ट खालामो दा पस्टमेना जों लाइजामखौ बेयाव मा पस्ट खालामनो हायो दैथायनो हायो पस्टमेन पस्ट मास्टारफोरा दा बेबायदि दा नोंथांमोना बेवहाय मा साबजेक्टआ गैया साबजेक्टआ बेयाव गोमानानै दङ स' नोंथांमोना बे समाव मा लिरनो हायो जोङो दा पस्ट मास्टार बेबायदि लिरनो हायो साबजेक्ट जों लिरनो हायो पस्ट मास्टार दा पस्ट मास्टार बेनिफ्राय हेज posted the letters दा बेबायदि जासिगोन दा postmaster has posted the letters दा बेबायदि बेवहाय नैबे दा postmaster जोङो नैबे पेसिभाव माने by the postmaster बेबायदि लिरनाय नुनाय नङा नोंथांमोना स' नोंथांमोना बे गोमाना थानाय बाथ्राफोरखौ एसे मोजाङै नायनानै लिरबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बाराव दंमोन बि नाम्बाराव he did the or alone दा बेबायदि फैदोंमोन दा बे बाथ्राया मायाव जाना दङ बे बाथ्राया जाबाय पास्ट इनडिफिनिटआव जानानै दङ जोङो गिबियाव मा लिरग्रोनांगोन नैबे जाबाय अबजेक्ट दा वर्कआ जाबाय अबजेक्ट एल'नआ जाबाय अबजेक्ट नङा बेवहाय नोंथांमोना माबे अबजेक्ट माबे साबजेक्ट बेखौ मोजाङै सिनायनांगोन दा वर्कआ जाबाय बेयाव जाबाय अबजेक्ट बेनि थाखायनो जोङो गिबियाव लिरग्रोनांगोन दा or बेनिफ्राय पास्ट टेन्स नालाय दा वर्कजों मा जासिगोन वाज दा वर्क वाज बेनिफ्राय डिडनि भार्बथिया जाबाय डान बेनिफ्राय नोंथांमोना एलनखौ लिरना होनो हायो एलन बेनि उनाव बाय हिम दा बेबायदि जागोन दा वर्क वाज डान एलन बाय हिम दा बेबो जोबोर गोरलै 2018 आव जाफैदोंमोन जोबोर गोरलै गान फैदोंमोन बेनिफ्राय 2019 आव मा फैदोंमोन थामहिनबा थांनाय बोसोराव मा फैदोंमोन जों बेखौ नायनोसै 2019 नि ए नाम्बार कुइसना जाबाय I have lost my English textbook दा बेबायदि फैदोंमोन 2019 आव जोङो पेसिभाव माबोरै लांगोन नोंथांमोना दा पेसिभाव जोबोर गोरलै नैबे माय इंलिश टेक्सटबुकआ जाबाय बेवहाय अबजेक्ट जानानै दङ स' नोंथांमोना बेखौ गिबियावनो लिरगोन नाजा माय इंलिश बुक बे जाबाय पारफेक्ट टेन्स प्रेजेन्ट पारफेक्ट बेनिखायनो हेज बिन फैबाय बिन लसनि जायगायाव लसनि भार्बथिया जाबाय लस थानो जायो बाय मी दा बे जागोन बेनि एन्सार माय इंलिश बुक हेज बिन लस्ट बाय मी जोबोर गोरलै फैदोंमोन बेनिफ्राय 2019 नि बि नाम्बाराव फैदोंमोन he was punished for his misconduct बेबायदि फैदोंमोन बि नाम्बाराव he was punished for his misconduct दा बे बाथ्राया नैबे बाथ्राया मा जानानै दङ बेयो पेसिभाव जानानै दङ स' नोंथांमोना बेखौ एक्टिभसिम सोलायनांगौ he was punished for his misconduct बियो माने गावनि गोरोन्थिनि थाखाय बुजादोंमोन होनना बुंदों दा सोरजों बुजादोंमोन बेवहायबो मा होनाय गैया बेवहायबो साबजेक्टआ होनाय गैया बा अबजेक्टआ होनाय गैया बेबायदि नोंथांमोना गोमानानै दङ सोरजों बुजादोंमोन मानसिजों बुजादोंमोन जानांगौ बेनिखायनो नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हायो बा सोरजोंबा बुजादोंमोन आरो दा नोंथांमोना बेवहाय मोनसे साबजेक्ट लानानै लिरनो हायो स' दे लिरनो हायो नोंथांमोना दे पानिश बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना नैबे हिनि जायगायाव मा लिरनो हायो जोङो हिम लिरनांगोन नोंथांमोना एक्टिभआव बेनिफ्राय जोबथारनायाव निखौ लिरनो हाबानो जाबाय फर हिज मिसकन्डाक्ट दा बेबायदि जागोन
बेनि फिननाया बेबायदि they punished him for his misconduct बेनिफ्राय बे 2019 आव जा फैदोंमोन बेबो गोरलैयानो फैदों बांद्राय गोरा फैयाखै बेनिफ्राय 2020 आव मा फैदोंमोन नै थांनाय जा HSLC फेब्रुवारियाव जानानै थांनाय जा HSLC एग्जाम बेयाव मा फैदोंमोन जों बेनि भइसखौ नायनोसै दा बेनि ए नाम्बाराव फैदोंमोन जोबोद गोरलैयानो फैदों बेयावबो 2020 नि HSLC 2020 नि बे ए नाम्बाराव फैदोंमोन ए नाम्बारनि कुइसना जाबाय बेवहाय फैदोंमोन I do not know his brother नोंथांमोना दाउ गाबनाय आवाज खोनानो मोनदों गोबाङानो स' जोंनि जा बे ओनसोल गोबां दाउ दङ आरो नोंथांमोना बेनिखायनो दाउ गाबनाय बा माबा माबि दाउस्रि गाबनाय बेबायदि खोनानो मोनदों जायखिजाया जोङो थेवबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था फरायनो गोसो बेफोर आवाजखौ नोंथांमोना खोमायाव लानो नाङा बेनिफ्राय I do not know his brother दा बेबायदि फैदोंमोन ए नाम्बाराव 2020 नि ए नाम्बार कुइसना बेबायदि फैदोंमोन I do not know his brother दा बे बाथ्राया जाबाय नेगेटिभ सेन्टेन्सनि जों नोंथांमोनजों मोजाङै फोरोंखानाय जादोंमोन बा सोलोंखादोंमोन जोङो सिगांनि भिडिअफोराव नेगेटिभनिबो सोलोंदोंमोन इन्टारगेटिभनिबो सोलोंदोंमोन जोङो एफार्मेटिभनिबो जोङो सिगांनि भिडिअफोराव मोजाङै सोलोंखादोंमोन दा I do not know his brother बे बाथ्राया एक्टिभआव जाना दङ नोंथांमोना पेसिभआव लांनो नांगौ नोंथांमोना गिबियाव मा खालामगोन his brotherखौ बेवहाय लिरनो नांग्रोगोन जोङो his brotherखौ लिरबाय his brother बेनिफ्राय मा फैगोन दा his brother जों मा फैगोन जुदि नैबे मा थायोब्ला प्रेजेन्ट इनडिफिनिट थायोब्ला his brother जाबाय सासेल' ब्रादारखौ फोरमायदो बेनि थाखायनो नोंथांमोना his brother जों मा लिरनो नांगोन is लिरनो नांगोन आरो नैबे न'नि भार्बया मा जायो न'नि भार्बया जाबाय नन जायो बेखौ नोंथांमोना मोनथिखादों नन बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नननि उनाव मा लिरगोन जोङो प्रिपजिशनखौ लिरनांगौ दा प्रिपजिशनखौ जोङो मा लिरगोन बेवहाय जोङो बाय इउज खालामनो हाया आरो जों सिगाङाव मोनबोखादोंमोन जे जेब्ला भार्बा न जायो अब्ला जोङो नैबे साबजेक्टनि उनाव जोङो प्रिपजिशनखौ टु इउज खालामनाय जायो स' नोंथांमोना बेवहाय टुखौ लिरनो नांगोन टु मी दा बेबायदि जागोन हिज ब्रादार इज नन टु मी दा बेबायदि फैदों जोबोर गोरलै 2020 नि भइसआबो जोबोर गोरलै फैदोंमोन बेनिफ्राय बि नाम्बाराव फैदोंमोन बि नाम्बारा जाबाय English is spoken बेनो फैफिनदो कमन बे कुइसना एसे कमनानो spoken by many people all over the world एसे बेलेग फैदो एसे माने आलादा खालामना होदो सिगांनि फैनायफोरखौ माने एसे माने बाथ्रा सोदेरना होदो बेवहाय थेवबो जेबो गिनांगौ गैया बे बाथ्राया मा पेसिभ जाना दङ स' नोंथांमोना गिबियाव मा लिरगोन गिबियाव नोंथांमोना नैखौ लिरग्रोनांगोन मेनि पिपोलखौ नोंथांमोना बे जाबाय बाय मेनि पिपोल नैबे जाबाय मेनि पिपोला जाबाय साबजेक्ट स' नोंथांमोना गिबियाव मा मेनि पिपोलखौ लिरगोन नाजा मेनि पिपोल बेनिफ्राय मा फैसिगोन मेनि पिपोलनि उनाव नैबे बेयाव स्पोकेन दंमोन भार्ब थ्रि जाना दंमोन बे जाबाय प्रेजेन्ट इनडिफिनिटनि नोंथांमोना मोननैबो प्रेजेन्ट इनडिफिनिटनि फैदों बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय मा लिरनांगोन स्पिकखौ लिरनांगोन मेनि पिपोल स्पिक मा बुङो अबजेक्टआ जाबाय नैबे इंलिसखौ लिरनांगोन इंलिस मेनि पिपोल स्पिक इंलिस बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ लिरनानै होबानो जाबाय जोबथारनायाव all over the वर्ल्ड दा 2020 आव जा भइस सेक्सनाव फैदोंमोन बेबो जोबोद गोरलैयानो फैदों दा जोङो बेबायदि सल्भ खालामनाय स' नोंथांमोना गिबियावनो लेसनखौ फराखौ मोजाङै बुजिनांगोन बेफोरखौ सल्भ खालामनो थाखाय स' नोंथांमोना गिबियावनो मोजाङै फराखौ सोलोंनानै लानो नाजा बेनिफ्राय जों दा उननि भिडिअ'आव नोंथांमोनजों जोङो नोंथांमोननि जा HSL जों रिलेटेड गोनां जोङो बेनि सोमोन्दै सावरायगोन जोङो नेरेसन आयदानि नेरेसनाव थांगोन जोङो नेरेसन आयदायाव गिबियाव नोंथांमोनजों
जोङो टपिकखौ सावरायगोन आरो टपिक सावरायखांनायनि उनाव जोबथारनायाव जोङो बेबायदिनो लास्ट इयारनि 20 इयार्सनि जों कुइसन पेपार सल्भ खालामगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थादो स' दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै स' गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय